Welcome back to my YouTube channel. जोङो थांगासिनो दिनै पिकनिकआव, नै केम्पिं खालामनो पिकनिक हाजो सायाव। मालथार लाबोदों, दाउ थाव लाबोदों, मा दिनै संगोनबो एवगोनबो जागोनबो। स' नायलांबाय थादों नोंथांमोना। मैगं थाइगं दाउ मा मा लादों जोंसो मिथिगौ आरो। जोंजों लोगोआव दं बै इसोरनो जाहैबाय पिकनिक पार्टनारफोर, आजोला आजोलिफोर। नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। स' जानाय लोंनायखौ नुनो मोनसिगोन दसे उनावनो। इंटारेस्टिं से आना चाहिए। यो। Hey, where are you going? Picnic. Okay. Party on the jungle. Party in the jungle. He's going to picnic. Picnic. Joydev, Mr. Boss. ओरै माबाजों थांबानो ना, हाइवे बे माबाया क'क्राझारनि बेयो। Today we have two friends and we got the two friends. Look at him. How he's hardworking. I'm not talking about you, okay? Don't show your face. I don't want to see your face. जाहैबाय पिकनिक स्पटआ जोंनिया। ओमफ्राय दाउ दै फुदुंदोंमोन बिथिं दाउ नै ब्रादार। वादि हिट बे होननाया। वादि हिट। दाउखौ सावनोसै, आथा सावनोसै, एवनोसै आथा। दुन्दिया डिसपजेल नायनो अरदाबा माथो लागाय। ये बोतल ये इसमें देखो, हाँ। काटा है, काटा है। नायलाय। सावदो बरियासो पार्टिनि दाउ। ए जानोसै दिनै अरजों संनायखौ गोथावनो गामिनि बायदि सावबाय। अरनि टेस्टजों हायाना। गेसना फात्ता मोना। सर' सर' गारगोनलै ना। है खर'खौ सावना जानो मोजां फाला। सानो सावनो। आं सावना जागोनलै जाबा। मैला जायोलै नैया। फाग्ला खर' खथ' गोथाव मेलेम थेलेम मोनजाजोबो। खनद्राय गैया दाउ गोदानो बोरै बानायदों नायन' नोंसोरो नायदो है खिथिगोन बिदि खालामदों। हमनांगौ गोबावलै मोजां। देखो मछली लाई है। मजा किया। दाउआ बिराद मेजेम दंलै। सोलोर ना। माने माने टेस्टि जोंना दाउ गोदानाया नुबाय। मीट दो ना, हम लोग मछली पकड़ेगा। मीट नहीं खाते यहाँ का मछली। र। वेजिटेरियन है। हरनांगोन बिराद गोबाव जाखाया खारो नो खारो। गोलैबासो। गोलैया गोलैया बेयाव बोरै गोलैगोन दा। है मोजाङै। दे नों खर' आखावनांगोन दे मोजां मोनबाय। सिखायाबो गोदोरथार माथो। गोबावलै सेखाया। नै नै जानांजोब्बाय हा। और कितना बज गया मेरा क्लास? तेरा? करो। 1:30 हो गया, 39 हो गया। अब कितना बजे से है क्लास तेरा? ये तो डेट भी मेरा नहीं हो रहा है। सावना सु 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 सु। गोलैयाखै दे। गोलैयासै। क्या करना है, फेंकना है या जलाए खाना है? जलायगोनलै। जलाय के खाएगा। दोनदो जलायगोन। उसको मछली को देने से अच्छा है। मछली नहीं खाते हैं। थोड़ा दे दो, कट के खा भी सकते हैं। रुको, बाद में करते हैं। जाबाय मेरिनेट खालामनोसै, ओरैहाय लागायजोबनोसै, मस्ला होनोसै, माबा माबि होनोसै, थाव होनोसै। र' नायलांबाय थादो। कर'ना। स्टेज लागायनोसै। बे जाहैबाय सावनायनि, ओमफ्राय बरियासे मेरिनेट खालामनानै दोननोसै दसे। बरियासे। सुवाखै आरो डाइरेक्ट लगायबाय। सुबायब्रा, सुखानाय। भेरि टेस्टि, भेरि टेस्टि नुबाय। बे लोंनाय बियार भुटाननि माबायदि देखौ। Today we chicken roast. दै। ओइ, चिकेन रस्ट, बेखौ रस्ट खालामसै। मेरिनेट खालामबाय, दा रस्ट खालामसै, दसे उनाव जानोसै गोथावनो बिदिनो। ए। सुदं सुदं। दिनै नायनो फैजोबदोंलै मानसिफोरा। मानो? जोंफोरखौनो नायनो फैजोबदों आरो गोथाव गोथाव जायोना जोंफोर बर' हारिया। नों फैजोबनायखौ फैलायदोंना इसोरो? नहले फैया माथो। नंगौ। औ। दा बिदि टाइमाव फैयोदां बेरायनो। फैयालै, दै थै लाना फैबायना जोङो। मा खालाम हबाव जाहैगोन इसोरो नायदोब्रा। थाव फोननायमोन फोनाखै दा? होनदोंब्रा। थाव ओंखारदों ना? इद नुदों, नुवाखै नोङो? बरिया खालामबाय माथो अर नारना लाखै लाखैनो सुदं। Party in the jungle, jungle side. बारा अर बिथोबाव नाङा। बरियाव मोजां खालामबायथ' ना। सावनानै फिस खालामबाय, दा पियास बानलु होनोसै, थाव होनोसै, जाबाय था। बरिया नै टेस्टि बिदिनो दिनै जाखावजोबसिगोन गिदिर मोना। बरिया गिदिर दिनैनि दिना दाउआ बरिया अरजों संनाय दिनैसो मोनजाफिनसैलै। बिराद गोबाव जाबायमोन गिदिर। ओरैबायदि गोथाव जाखागोन ना, आयै गोथाव मोनामजोब्बाय। A few moments later. दुन्दिया होनोबानो दसेल' आरो 5 मिनिटसो खोबहाबबावनोसै, मोनबायानो आरोना खालार फैजोब्बाय। एसे माबाबानो खम टेस्टि जासिगोन नै दावहारु। आयैलै नायफैदो दावहारु, बरिया बरिया। बेदर दांखांसै होनसै र', बेदरखौ लाबोनोसै। Yummy, tasty. बेथ' नोंनि। आयौ, माबायदि जाजोबखो? जाबाय, जोंनिया खायद'खौ जानोसै दा। खायद' जानोसै जाबाय दा। जाखांबाय, लोंखांबाय, बल मानि सावबाय साफा। Kerjanya saja, nah. Ini फेंकने वाला है।